नोंथाङा रेहाय लानाय जाखो? गिबियाव रादाब नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोसे दिनैहाय जे गोबाव सम एबसुआव हाबा मावबोनायनिफ्राय आङो दिनै आजिरा लादों। खुब सम्भब 2010 निफ्राय लानानै दिनैसिम आङो एबसुआव गुबुन गुबुन बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन आरो दिनैसिमाव आङो जमदार आनसलिक एबसुनि रांगिरि बिबानखौ लानानै हाबा मावबोबाय थादों आरो दिनैहाय आङो बेखौनो बुंनो सानदोंदि गोबाव सम हाबा मावबोबाय, लोगोसे आंहा दायो न'खर दङ। न'खरनि थाखायबो एसे आङो साननो गोनां बेबायदि फर्जायाव दङ। बेनिखाय आं दिनै जमदार आनसलिक एबसुनिफ्राय आजिरा लानाय जादों। बिनि सायावहाय आङो दानो बे समाव जेबो बुंथ'नो हाया, मानो होनबा आङो सिन्था खालामदों थांनाया थांगोन, बावैसोनो बबेबा मोनसे राजनितिक दोलोआव आङो थांगोन। बबेबा जुदि राजनितिक दोलोआव आङो साबजानाय मोनोब्ला बे राजनितिक दोलोखौनो आं हेफाजाब होगोन आरो समाजनि थाखाय आं खामानि मावगोन। आङो फैबाय थानाय समाव बेखौनो बुंनो सानदोंदि आङो थांनाय 2010 निफ्राय लानानै दिनैसिमाव जोंनि हारिनि थांनानै थानांगौनि थाखाय, जोंनि समाजा गोग्गो समाज जानांगौनि थाखाय आं एबसुआव बिबान लानानै हाबा मावबोदों आरो आं बेखौनो सानदों जे फैबाय थानाय समाव आं जेखि दोलोआव थाया मानो, जेखि राजनितिक दोलोआव थाया मानो, आंनि हाबा मावनाया जोंनि रायजो राजानि थाखाय जागोन, आं बेखौ फोरमायथिनो सानदों।